रेवरुवा नार्जि हारिया गावनि खुगाजोंनो होनदों आरे आंथ' जिरनखौ मालाबाबो रायाखै जिरना मानो आंखौ रायो होनबाय आरो प्रेस मिटियावहाय आंथ' हस्पिटालनि थाखाखौ जायाखैना 2500 सेंसन जादों आङो इएम जाखांनानै सेंसन खालामबाय नाथाय आं मिथियाखै बै जे ठिकादारफ्रा लांनानै खामानि मावखोना मावदिया गावसिलायनो मानिथो मिनिस्टार जाखो मानो सेंसन हरखो बेयाव गावनि स्टेटमेन्टआवनो मोननै मोनथाम 10टा 12टा स्टेटमेन्ट फेस टु फेस बिथाङा आंजों गुवाहाटीनि मोनसे टिभि चेनेलाव जिरायथों आं दिनै खावलायदों बिथांखौ आंजों जिरायथों जिखुनु एनि टिभि चेनेल गुवाहाटीयाव जिरायनो क'क्राझाराव जिरायो आंजों जिरायनानै फेस टु फेस मिडियायाव पेश जादों बिथाङा आं खावलायदों दिनै बिथाङा पेश जाथों बिटिसिनि उन्नयननि ना इएम जानायनि ना मानि बागै रायलायो ना 39टा डिपार्टमेन्टनि बागै रायलायो ना बिटिआर एकर्डनि बागै रायलायो ना बिएससि बिटिसिनि एकर्डनि बागै रायलायो बेखौ रायलायनो थाखाय राजि जों राजि जोंनाव गिनाय जेबो गैया सैथो बाथ्राखौ जों बुंलांबाय थागोन जोंना एखे थाल्ला थुल्ला लाखोमानायबाव गैया आरो जों जुदि माबा बुंनोबा जोंखौबो होन जोंना बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि थारिखआव सोलायनांगौ आरो आं बुंगोन आं मख'नानै दाखालि बिथांमोना आं बुंखांनायनि उनाव स्टेटमेन्ट लाजाबायदों बे गलादांनि जेनाखि आगोलनि चेयारमेन बिथांजो बिथा मायारानि बिथांनावबो स्टेटमेन्ट लादों जिरना बुंदों माबा माबि न' जाखोमादों माबादों बे नंगौ नामा होननानै बिथांमोना सांबादिक जाखांनानै सोंबाय आरो आंथ' जायाखै मिसा खोथा माने 19टा न' जानायनि केस होजानानै गाब्बाय बायनानै बे मानसिया अननानैसो जोङो केसखौ उइथ्र' खालामदों अननानै बेयो 12 लाखनिबो बारा थाखा होफिननांगौ बयनिबो अननानै जों केसखौ उइथ्र' खालामदों आरो बिथाङा लाजिया फांजिया आंखौलाय मानो बिदि बुंदों आंथ' थाइसेबो जायाखै जिरनाथ' मिसा खोथा होनदों मा होननाय जाखो बियो नायनो नामा केसखौ दाबो जोङो अननानै उइथ्र' खालामदों जोङो सैथो बाथ्राखौसो होनो रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै जेबो गैयालै जेबो गैया होननानै बुंगासिनो दङ नाथाय आं लायाखै दा आखायाव मनायाव दंमोन देखायगौमोन बे लेखा बिलाइयाव मा लिरनाय दंना गैया ना बेवहाय गोसोम जिलाफि बायदि खेंख्रा खेंख्रि सामलादायजों ओरै माबा खालायनाया खालि सिनल' जाखो ना माबा मोनसे लिरनाय दं बिथांमोनाव आं दिनै सोंनो लुबैदों जायफ्रा जेबो गैया होननानै बुंदों दिनै बे बिटिआर जे सुक्ति जादों सारा भारतावनो मोनसे गोजोननाय फोरमायदों मानो बर' हारिनि गेजेराव गोजोन लाबोनायजों लोगोसे बर' हारिनि जे थामोनथा रैखाथिनि थाखाय जे दाबि दाबा बे दाबि दाबाया गासिबो सुफुंजायाखैब्लाबो 90% बाव सुफुंजाबाय आरो बे एकर्डनि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय विभिन्न जाति गोष्ठीनि जौगानाया बेवहाय फैबाय आरो बेखौ सोसननानै लानाय जाबाय नाथाय बिथांमोना जे खामानिखौ 17 बोसोराव मावनो हायाखैमोन बिथांमोना जे फैलार जानांदोंमोन फेलें जानांदोंमोन बेखौसो गिनानै दिनै बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननानै बिथांमोना बाथ्राखौ बुंदों बिटिआर एकर्डआ जानुवारि 27 तारिखआव जादों 27 तारिखआव एकर्ड जाखांनायनि उनाव नैबेबायदि बेलासि समाव दिल्लीयाव थानाय आसाम भवनाव मोजां मोनसे बिदि मिटिं जादों बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टारफोर थांदों गासिबो एकर्डकारिफ्रा थांदों मोनसे मिटिं जादोंमोन दखरसेयावहाय थानानै बयबो गोजोननाय फोरमायदों अखानायैनो हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै साननैसोनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय बुंदोंमोन बे एकर्डआ जायोब्ला आरो जेरैबायदि जाबाय बेखौ मावफुंजोबोब्लाथ' आलादा रायजोआनो जाबाय होननानै गुबुन हारिनि प्रेस मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन मानो बुंदोंमोन जाहाथे गुबुनफ्रा गाज्रि मोनथों होननानै खारन पावाराबो बिराद मोनखाबाय नालाय थांनाय बालाव 39टा पावार एबार 8टा प्लास खालायनानै 47टा 47टा पावार फैबाय बेवहाय बिराद बुरजा पावार नाथाय बिथाङा बिदि बुंनायखौ मिन्थिनानै खोनानानै बिथांमोननि माखासे दैदेनगिरिफ्रा होनबाय खबरदार बिटिआर एकर्डखौ मोजां दाबुं मानो होननानै बुङोब्ला ओरैनोब्लाबो मानसिफ्रा 17 बोसोराव जेबो खामानि मावनो हायैखाय बिपिएफ दोलोखौ रिजेक्ट खालायखाबाय आरो बे समाव नोंथाङा जुदि बियो जोबोद मोजां होननानै बुंबाय थायोबा जों लाथिख'बो थानाय नङा जों लाथिख'बो थानाय नङा होननानै गिनानै दाना बिथांमोना बुंफिनबाय मा बाव जेबो गैया नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला जों बयबो गोरों गोरा मानसि
जोङो जेब्ला स्कुलाव फरायो जों मोनसे बाथ्राखौ मिन्थिनो मोनदों मा मोनदों जोंनि मेथ्स टिचारा अंक मास्टारा मा बुजायोमोन प्लास ए माइनास प्लास ए प्लास नङा नङा होनबाय थाबा बे नंगौ जायो जाहैदों अंकआ बुंदों बेखौ माइनास ए प्लास बिथांमोना नङा गैया गैया होननाया दङ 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 होनबाय थानाय जालांबाय दिनैनि तारिखाव बयबो फरायनानै नायदों गैमारा नामा होननानै नाथाय फरायनानै नुबाय बहाय गोबां जिनिस दङ सानसेजों बुंख'जोबनो हाया रामायण महाभारत बादि बियो बिराद गुवार एसेल' लिरनानै दोनदोंबाबो बेखौ बेखेवजोबनो हाया सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लानि मानसिफ्रा दिनै रंजाखांदों मानो रंजादों बिपिएफआथ' सानफ्रोमबो थांनानै बुंहैदों हजोंबो जेबो गैया रायजोफोर जेबो गैया होमब्लाबो मानो रंजादों बिटिआर एकर्डनि क्ल'ज नाम्बार 3नि आं फोरमायनो नागिरदों सोरबा नायाखैबा मोजाङै नायनानै ला हयथ' समाय मोनाखै बिथांमोना सोरबा दैदेनगिरि बुंनायखौनो बुंलांबाय थादों ओंखायनो आं बुंनो नागिरदों रोखायै फरायनानै ला क्ल'ज नाम्बार 3नि 1नि 1 मा लिरनाय दङ जायफोर जोंनि बर' माहारि थानाय एसटिफोर थानाय जायगाफ्रा थांनाय बिटिसि बेखौ मेनसन खालायाखैबाबो सिदाय लिरदों हाबनाय जायाखैबा एबार सोसननानै लानाय जासिगोन सोसननानै लानो हानायनि पावारखौ होदों रंजाखांदों सनितपुर बिश्वनाथनि मानसिफ्रा मानो एबारसो हाबनायनि बाव लिरनाय दं बिटिसि एकर्डनि लेखा बिलाइखौ लाबोलाय दं नामा बहाय गैया बेनिखायनो जों गाज्रि मोननो नाङा आजावनानैसो लानांगौ जोबोद मोजां बे एकर्ड जादों जोंनि हाबै ओनसोलखौ जों सोसननानै लानो हानायनि थाखाय जों मोनदों आरो दाखालिसो डिपुटि चिफ बिथाङा होनदों बिथाङा नेग्लेक्ट खालामनानै होनदोंमोन दानाथ' प्रिन्सिपाल सेक्रेटारिबो गैला जाहैदों बाव सिइअ दं चिफ एक्जिकिउटिभ अफिसार नाथाय मोननैखौबो दाना रिजाइनानै नायदो जोङो नायनाया मोजां फरायाबालानो होननाया थिग नङा फरायनानैसो जों होननांगौ मा होननांगौ सिगां बिटिसिआव प्रिन्सिपाल सेक्रेटारि दङमोन बिथांनि पावारखौ बाव मा लिरनाय जादों बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि पावारा डिसि आरो कमिशनारजोंनो समान नाथाय दानि बिटिआरनि सिइअआ मा जादों चिफ एक्जिकिउटिभ अफिसारा बिटिआरनि दानि जागोन सिइअनि पावारा जाहैबाय आसाम सरकाराव थानाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों समान अब्ला बबेया देरसिन जाखो नामासो प्रिन्सिपाल सिगांना पावारा डिसिजोंल' समान नामासो दाना सिइअ जानो हागौ पावारा प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों समान अब्ला रिजाइनानै नायदोलाय मा लिरनाय दं आसाम गभर्नमेन्टआव मा थायो चिफ सेक्रेटारि थायो बेनि गाहायाव एडिशनेल चिफ सेक्रेटारि थायो ओमफ्राय प्रिन्सिपाल थायो दानिया जोंनि सिइअआ प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों समान पावार सिगांनि बिटिसिनि सिइअआ डिसिजोंल' समान दा बेखौ बिथाङा जायाफ्रा मा रोंनानै होनखो ना रानानै होनखो ना भट आदाय खालायनांगौनि सार्थ होनखो बेबायदि दांनानै होबाय उल्था बुजायफिनजाबाय मानसिफोरजों नैबे ओरैसो नैबेनि रेङा ओरैसो मा जाखो बियो 17 बोसोर सासन खालायनानै रायजोफोरनो मोजां सासन होनांगौआथ' बादै गावसोरनो आन्दायबाय मानो पावारनि हांगार जानायाव बिथांमोना आंगायबाय खालि पावार बेनिखायनो मोनसे फिसा सल'बादि आङो उपमा होनो नागिरदों मोननै देशनि सानै फिसिखि दंमोन जाहैदों सासेया राजनिति खालायो सानसेखालि बै गुबुन हादरनि फिसिगिया मोनसे हादराव फैबाय जाहैदों राजनिति खालायग्रा नालाय एसे न' बांफ्रा मोजां गावना जेबो गैया ओमफ्राय नुबाय फैबाय जानायफ्रा मोजां न' बाङा मोजां फिसिगिनाव सोंबाय जाहैबाय आच्छा सुखि नोङो राजनितियाव हाबनानै बेखौ एथ' मोजां बोरै खालायखो आंनि खालायनाया नायहर सुखे बै आंनि न'नि सानजाहाजों नों नुहुरदोंना नायहरदों जाहैदों माथो आं जेबोखौनो नुहुराखै मोजाङै नायलाय मा दं नायहरो बेयो माने मा जिनिसखौ देखायदों मिथिया नालाय जेबो नुहुराखै बे होनबाय नोंथाङा ब्रिजखौ नुहुरदोंना नुहुराखै नुहुरदोंथ' बिराद गिदिर आरसिसि ब्रिज नैबे ब्रिजखौ बानायनायाव कमिसन जानानै आं बेखौ नुदों राजनितिक पार्टियाव थाबा बिदि मोनजायो नामा दाना बेनिफ्राय थांबाय न'आव गावबो बै देशआव दाना राजनितियाव हाबबाय दाना सुजुग मोनबाय राजनितियाव थानानै खामानि मावनो थाखाय दाना बियो मोनसे समाव फिसिगिखौ लेंहरबाय न' बाङा बिराद लुबाय नालाय बेनाबो दै सेराव लुदों न'खौ दाना खिथाबाय हाब
माथो सुखिया आंनिफ्रायसो रासिन खालायबाय होनबाय बै सासेया माथो बिराद थालाय नोंथाङा नङा दासो बुजिनो नोङो आंनि हरैबो नाहरलाय मा दं सुखियाथ' नाहरबाय नाहरोसो नाहरो जेबो गैया आंथ' जेबोखौनो नुहुराखिसै मा नुहुराखै मोजाङै नाहरलाय आं नुहुरथाराखिसै सुखिया हाबे दैखौ नुहुराखिसै दैखौथ' नुहुरबायब्ला जेबोथ' गैया बेनो बे दै सायावहाय बिराद गिदिर दालां सेंसन जादोंमोन आं मावाबालानो जाजोबनानै बेखौ नुदों दा बेनिखायनो आंना लासिन जोंनि बिटिसिनि मिनिस्टारफ्रा बिदि जादों बिथांमोना बुङो ओइ जोङो सिंगापुराव थांदों थाइलेण्डआव थांदों आमेरिकायाव थांबाय इंलेण्डआव थांबाय बेसे गिदिर गिदिर न' खालायदों मिथिगौ रायजो राजाफोर बिराद उन्नति जादों होननानै बिराद लेक्सार होफैयो खिन्थु सोलोंनाया माखौ सोलोंखो बै देशनि मानसिफ्रा मालाय खामानि मावनानै थाइसे थाइनै मोननायखौ बिथांमोना न' बाङाव बाहायो नाथाय जोंनिया ओरैबायदि सोलोंबोबाय सेंसन खालायबाय दालां दंबाबो दालां मावा सरक दंबाबो सरक मावा खालि गावनि न'नि आरो स्पिनियाव बाहायबाय बेनिखायनो बिराद गोजौ थांबाय आरोखि बेबायदिखौ बिथांमोना सोलोंनानै फैदों बिनि बायदि जेबो सोलोङाखै बिटिआर रेकर्डआव गोबां जिनिस दङ जायखौ बिथांमोना नायनानै दिनै लादोंबाबो बिथांमोना नङा होननानै दिनै बुंबाय बायदों बिटिआर रेकर्डआव इमप्लिमेन्टेसन जाजोबोब्ला जोंनि मानसिफ्रा होनदों दैदेनगिरिफ्रा होनदों नर्थ इस्टआव थानाय माखासे रायजोफ्राव जे जिनिसा गैया बेवहाय दङ बेनिखायनो इनस्टिटिउसनफ्रा साबसिन जाबाय होननानै बुंदों नाथाय बिथांमोना उल्था बुजिनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव होनदों बिटिआरआलायनो रायजोनिफ्रायबो साबसिन नालाय बिसोरनि बिटिआर होननानै बुंदों रायजोनिफ्राय साबसिन होनाखै नर्थ इस्टआव दा 8था रायजो जाबाय सिक्किमखौबो सोफाबाय सिगां 7थाल'मोन नों मणिपुराव थां मिज'रामाव थां नागालेण्डआव थां त्रिपुरायाव थां जेरैबायदि जोंनि जायगायाव इनस्टिटिउसनफोर फैदों फसंथानफोर फैदों गुबुन जायगायाव गैयामोन जों मिथिगौ मोनसे समाव आसामखौ बाद होनानै नर्थ इस्टनि थाखाय निहु नर्थ इस्टार्न हिल्स इउनिभारसिटिया मोनसेल'नो इउनिभारसिटि 6टा रायजोजों मोनसेल'नो इउनिभारसिटिमोन अब्ला जों बेखौ मा होननानै बुङो नङा होमबा जोंनाथ' दा साबसिन बड'लेण्ड इउनिभारसिटि थाबाय दा जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि ट्राइबेल इउनिभारसिटि बे जागोन उदालगुरियाव ओमफ्राय मोनसेया स्पर्ट्स इउनिभारसिटि जायगा मेनसन गैया जिखुनु जायगायाव होनो हायो अर्गेनिक इउनिभारसिटि केन्सार हस्पिटाल एनआइटिआ जाहैबाय बे क'क्राझाराव थानाय सिआइटिनिफ्राय आरो देरसिन आइआइटिनि गाहायावनो एनआइटि नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि बेबादि जिनिसखौ मोनदों जोंनि मानसिफ्रा दा गोजानाव थांनाङा जों दिनै गुजरातआव थाङो केरेलायाव थाङो पान्जाबाव थाङोनो बायदिसिना राजस्थानाव थाङो खामानि मावहैयो बेवहाय जोंनाव इन्डास्ट्रि गैयिनि थाखाय आसामावबो जथेस्थ इन्डास्ट्रि गैया बे एकर्डनि गेजेरजों स्मल स्केल इन्डास्ट्रि फिसा फिसा उद्योगफोर गायसननो हानायनि दफायावहाय दङ रायजो राजा बिथांमोन अब्ला मा बे गाज्रि जादों नामा जोंनि मानसिफ्रा गोजानाव थांनांला बेवहायनो थानानै खामानि मावनो मोनगोन बेबायदि मोनसे सुबिदाखौ लाबोनाय जादों आरो जों बुंबावदों जे क'क्राझार जिल्लायावहाय रेलवे कच फेक्टरिखौ मोननो हादों जे रेलवे कच फेक्टरिखौ नर्थ इस्ट रिजनावनो गुबुन जायगायावहाय गैया बेखौ दिनै बे एकर्डनि गेजेरजों मोननो हादों रेलवे दाबाखौ मावनो बानायगोन टेक्निकेल नन टेक्निकेल लाइननि मानसिफ्रा खामानि मावनो मोनगोन नाथाय दिनै बिथांमोना होनदों जेबो गैया जादों 17 बोसोराव बिथांमोना जे खामानि मावबोबाय रायजोफोरनि सन्तुष्टजनक खामानि मावनो हायाखै नालाय बिथांमोननि गैयैखौसो दिनै गैया होनफैदों गावसोरनि मावनो हानायखौसो गैया होननांगौमोन नाथाय दिनै बिटिआरआवसो जेबो गैया होननानै बुंदों जोंनि बिटिसिआव बेसेबां मामा दंमोन डिपार्टमेन्ट मिथिगौना नोंथांमोना 39टा डिपार्टमेन्ट 40टा होदों नाथाय रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसनखौ दाबो हरनाय जायाखै बेखौ स्टेटआनो लाखिदों बेखौ माइनास खालायनानै 39टा डिपार्टमेन्ट दं दाना साननानै नायदोलाय 39टा डिपार्टमेन्टआव मा खामानि मावदों बावैसो आगोल हारिमुनि बिथांमोना बाथ्राखौ बुंदों कालचार मोनसे डिपार्टमेन्ट जोंनि हारिमुखौ नायनायनि थाखाय बेवहाय कालचार मोनसे डिपार्टमेन्ट दङ दिनै सिनेमाखौ नायनो थाखाय सिनेमा एन्ड थियेटार मोनसे डिपार्टमेन्ट दङ जोंनि बर'नि बै सिनेमाफोरखौ थियेटारफोरखौ सहाय खालायनानै बिथांमोनखौ हेल्प खालायनानै गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय खामानि मावदों ना दा जों खोनाबाय बिथांमोनानो बुंबाय खामानि मावनाय जायाखै एग्रिकालचार जोंनो ट्रेक्टर होनांगौ मामा होनांगौ नाङा फाङा 17 बोसोर जोबनानै जायगा ट्रेक्टरजों हालेवलाबायदों जायगा हालेवलाबायदों सेम्बलाथ' नांगालसोमोन ना बिसोरना नांगालसो हालेवना होनांगौमोन मालायनि ट्रेक्टरजोंलाय मानोथो हालेवनानै होगोन नङा होमबा दासो हालेवनानै होदों बे जाबाय मोनसे डिपार्टमेन्ट 39टा डिपार्टमेन्ट दंमोन मा खालायखो जेबोथ' खालायाखै
इडुकेसन डिपार्टमेन्ट दङ नोंथांमोननि खाथियाव दङ उल्थांलाय फाल्थांलाय 17 बोसोराव कमप्लिटखौनो बानायनो हाया बिथांमोना एखनबा मिडियायाव होयो बानायदों बानायगासिनो दंलायनो बायगासिनो दं बहा बानायगासिनो दं बायगासिनो दं बानायगासिनो नङा बेबादि जानायखौ जों दिनै नुदों हेल्थ डिपार्टमेन्ट बेबादि मोनसे हस्पिटाल जेनेबा बावहाय जेखिनि दं प्राइमारि हेल्थ सेन्टार बावहाय नोङो नार्स बारायनायनि सेस्था खालायनांगौ थोजासे मुलि फैनायनि सेस्था खालायनांगौ डक्टर थानायनि खालायनांगौ खालायनो हायाखै कासियाबारियाव 17 बोसोर जाबाय मोनसे हस्पिटालखौ लुफुंनो हाया 17 बोसोर जाबाय 17 बोसोर नांगौना मोनसे हस्पिटाल लुफुंनो बेथ' मोनसे डिपार्टमेन्टानो होमबालाय मानि थाखायथ' हेल्थ डिपार्टमेन्ट बेलाय जेबो गैया रायजो राजाफोर जोंनावथ' दैखरा जावबानो मोनो साहा फारसे दैखर जावनानै मोना पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्ट दङ दैखर जावनांगौ मेचिन लागायहैनांगौ बेथ' डिपार्टमेन्टानो दङना जोंनाव जादों ना मा जायाखै दाथ' जोंना मिथिया उसिया जायफोर बिपिएफ खालाय बिथांमोना सानो जादोंलाय जादों नै लामा जादों मा लामा जादों बेलाय नङा होमबा मानि हेडखौबो मिथिनांगोन बबेनिफ्राय सोर लाबोदों PMGSY सोरबा दिल्लीनिफ्राय लाबोदोंबो जों खालायनायनानै लायो लाजियाबो गावसोर खालायदोंलायनो दाखालि होनबाय रेरुवा नार्जारि बिथाङा चिरननाथ' गावनि न'आवनो थांनो लामा गैखायामोन गैया जोंबो राजि जादों मा बे BTC नामा बे BTCनि सेंसन प्राइम मिनिस्टार सड़क योजना आसनिसो बियो बिसोर हरनो हायाखै दाखालिसो जादों जेबोखौनो मावनो हायाखै होमबा 39 डिपार्टमेन्टआव माखौ मावखो बयनिफ्राय जोंनिफ्राय नांगौसिन मोनसे डिपार्टमेन्ट फुड एन्ड सिभिल साप्लाइ खाद्य आरो जगान बिभाग जोङो जायाबा थांनानै थानो हाया दाखालि लकडाउनाव जायना रेशन कार्ड दं BPL कार्ड दं बिथांमोना मोनजाबाय कार्ड गैया माखौ जानो हारा हास्ति जाबाय खामानि गैया नाथाय मोनसे डिपार्टमेन्ट दङमोन जायहा कार्ड गैया कार्ड बानायनानै होनांगौ सोरनाबा 6 जननि गेजेराव सानै फैयाखै मानसि सोसननानै होनांगौ डिपार्टमेन्टानो दं जेबो खामानिखौनो खालायनो हायाखै बे लाजिथावना बाथ्रा नंगौना नङा मानि थाखाय डिपार्टमेन्टखौ बहायलाय फुड एन्ड सिभिल साप्लाइ डिपार्टमेन्टआ एडुकेसन डिपार्टमेन्ट दं सरकारि खरंखौनो खालायनो हाया दिनै BTR एकराव लिरनाय थाबाय BTR एकराव मा लिरदों LP निफ्राय लानानै ME स्कुल हाई स्कुल हायर सेकेन्डारि कलेजसिम गभर्नमेन्ट खालायनो हानाय क्षमताखौ BTR नो हरनाय जाबाय गाज्रि नामा बियो गाज्रिथ' नङा दिनै संकसआव आरो मोनसे ब्रिज जाबावनोसै बाना लोमो हा खुरखायो बेखौ होबथानो थाखाय दिनै थिग खालायनो थांगासिनो दङ बे गाज्रि नामा गाज्रिथ' नङा बाथ्राया जाहैबाय मा बिथांमोनाव मोनसे लाजिनाय फैदों मा लाजिनाय आं दहायनो होनखादों सनितपुर बिश्वनाथ चारियाली बे थिगै थानाय बर' मानसिफ्रा जोङो BTC आव थानो जोङो बर' रायजोआव थानो होननानै सानफ्रोमबो सिमां नुबाबो गाबनानै मोदै हगारबाबो बिथांमोना थानो हायाखैमोन नाथाय एबार BTR सुक्ति खालायग्रा लिडारफ्रा हरैनि बर'फोरखौ सोजोबनो हासिगोन बेखौ नुबाय नालाय लाजिबायबो हिंसाबो खालायबाय जों मावनो हायैखौ बिसोर मावजोबनोसै दानाथ' जोंहा दामानो थानाय नंला नैबेखौ बिथांमोना लाजिदों जोङो होनदों जों रावखौबो असनमान खालायनो नागिराखै जोङो BSखौबो सनमान होदों BTCखौबो सनमान होदों BTR खौ दिनै सनमान हो बयबो बिनि थाखाय खामानि मावफै जौगानायनि बागै नोंथांमोना बयबो आखा लाफै नाथाय बय हिंसा खालायनानै जेबो लाब गैया जोङो नुदों BSखौ जाय एकर्ड खालायदों बिथांमोननो सालायनो होनाय जादों BTCखौ जाय एकर्ड खालायदों बिथांमोननो सालायनो होनाय जादों BTR एकर्ड खालायनोबोथ' खमसे खम सालायनो हो नोंथांमोननि सालायनायखौथ' जों गाज्रि मोनाखै सालायनो हो दा दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय बोसोराव ओरै गवालपाराथिङै आक्रासुनि मोनसे मिटिङाव थांनानै बुंहैबाय जिहेतुके बिथांमोनाबो कमतापुरि काउन्सिल जाबाय थिगैनो दं जोंबो मोजां मोनदों आरामसे मालायखौबो बुंहैबाय बे कमतापुरि काउन्सिलाव रावबो इलेक्सन दा गेले बहाय आक्रासुनोसो होनाय जादों आन्दलनकारिनोसो होनाय जादों गतिके नोंथांमोना बिसोरनो चान्स होनांगौ होननानै मालायखौबो आराम होनबाय आरो BTR सुक्तिकारिनो मानो हगारनानै होनो हाया हगारनानै हो दिनै हगारनानै हो कारन 17 बोसोराव नोंथांमोना जेबो होनो हायाखै दिनै होनदों जिर'ना 5 बोसोर जाबाय मा मावखो माने नोंथांमोना नायदो दाना सिगांनि मामाया मामोन जायहा जे समस्तियाव MCLA बियो TCLC नि पावार मोननांगौ चेयारमेन जानांगौ आरो गावनि समस्तियाव थानाय मोनफ्रोमबो BCDC खौ बेनो दानो हानांगौ आं दानो हानांगौमोन चेयारमेना जोंनि जानांगौमोन मेम्बारा जोंनि जानांगौमोन बिथांमोनाथ' होआखै गासिबो साबसनानै लाजोबदों सिख'नानै लाजोबदों जोंनो खुन्दुं मुथासेबो होआखै जोङो कम्बल मोनसेबो मोनाखै अब्लाबो जोंहा जेबो सानाखै
जोंनाथ' जेबो खुथि जायाखै नाथाय मावनायाथ' दायथ'आ बिथांमोननिमोन जेबोखौनो मावनो हादिया बिथांमोना मावनो हायाखै बिग जिर' जादों बिग जिर' 39टा डिपार्टमेन्टखौ साननानै नायोबा बिराद गिदिर लाथिख' मोननै खामानि मावनायानो 39टा डिपार्टमेन्टनि खामानि मावनाय जाया रायजो राजा नोंथांमोन बे बिग जिर' जादों बयनिफ्राय देरसिन लाथिख' जे लाथिख'खौ न'आव दोननोबो जायगा गैया अख्राङावसो थिखांहरनांगोन बेबायदि मोनसे लाथिख' दा बिथांमोन मावनो हायैखौ जोङो 5 बोसोरावनो मावनानै दिन्थिनो जों दिनै नागिरदों मानो एबार बिसिडिसि गैलिया बिसिडिसिनि जायगायाव बे 6 मासनि उनाव बावहाय मोनसे गामि डेभेलपमेन्ट काउन्सिल जागोन फिसा फिसा मोननै मोनथाम गामिखौ लानानै बाव मोनसे खालायनाय जागोन आरो बेनि गेजेरजोंनो उन्नतिनि खामानिया जागोन आरो बियो डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय फैगोन थाखाया एबारनि बिटिसिआ बे गाव उन्नयन परिषदआवबो सेन्ट्रेलनिफ्राय फैगोन आरो बिटिसिआव जे थाखा फैगोन बेखौबो भारतनि संबिधानखौ संशोधन खालामनानै डाइरेक्ट हरनाय जासिगोन सिगां आसामनिफ्रायसो ओरै फैयोमोन दाना सिद्दा फैनाय जासिगोन बे मा गाज्रि जादों नामा बेखौ गाज्रि होननो हायो नामा गाज्रिथ' नङा ओरैहाय बिटिआर जानायजों लोगोसे आसाम पार्टआव थाबोनाय जोंनि बर' मानसिफोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार मोनसे डेभेलपमेन्ट काउन्सिल जाबाय बिसि मोजां जादों आरो बे एफोराव लिरनाय दङ हरै फारसे थाबोनाय जोंनि बर' मानसिफोरनि थाखाय बिसोरनो रैखाथि होनांगौ जायफ्रा हाबसन हुबसन गामिफ्राव दङ बेखौ आसाम सरकारा नायनांगौ आरो बै काउन्सिला नायहरनांगौ होननानै मोजां लिरनानै थाबाय बे गाज्रि जादों नामा जायाखै दिनैहाय जोंनि कार्बि आंलं एनसिएलसिआव थानाय बर'फ्रा बिथांमोना हाजोआरि जोंनि एसटि स्टेटासखौ मोननो हायाखैमोन बिटिसि एकराव दंमोनब्लाबो मावफुंनो हायाखै एबारनि एकराव फिन बेखौ सोसननानै लानानै जर खालायनानै बेखौ मावफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों बेखि गाज्रि जादों मोनसेबोथ' गाज्रि जायाखै आरो बर' हारिनि थामोनथा रैखाथि कालचार राव हारिमु गासिखौबो मिन्थिजोबनांगौनि सार्थआव आरो मिन्थिनांगौनि थाखाय दतमानि थुलुंगापुरियाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव बावहाय मोनसे गिदिर रिसार्च सेन्टार जागोन बावहाय जोंनि बर' मानसिखौ नागिरनोबा दस्रायाव थांनानै नङा बाव हाबनानै नायबानो बावहाय गासिबो नुजोबगोन बर'नि गासिबो जारिमिना बाव रिफिखांजोबगोन बेबायदि मोनसे खालायनाय जादों अब्ला गाज्रिया बहा जेबो गैया माखौ होनो जों दिनै बिथांमोनाव सोंदों जेबो गैयै सोदोबा बेनि ओंथिया मा जोंनावथ' दं आरो दं ओंखायनो जों बुंदों बिथांमोनखौ बिथांमोना जुदि जोंजों गला मेला रायलायनो गोसो गैयाबा मा दं मा गैया जों दिनै फोरमायनो गोसो गला मेलायनो जों फोरमायगोन माखौ गैया होनदों मानि थाखाय गैया होनदों बिनि फिननाया जोंनाव मेगन मेसेबनानै धारापातखौ 1, 2, 3, 4 जौसेसिम जेरै बुङो बेनिफ्राय स्पिडआव बुंबावगोन जों बिथांमोना जुदि खोनासंनो सावरायनो जुदि लुबैदोंब्ला मोनसे टेबोलावनो जिरायनानै बेबायदि जोंनावहाय केपासिटि दङ मानो जोङो थारखौनो लानानै दिनै एकर्ड खालायदों आरो दिनै माखासे जोंनि जायफोर दैदेनगिरिखौनो जों बुंगोन एनडिएफनि खावब्रै बाहागोनि गेजेराव माखासेफ्रा दिनै सामान्य मोनसे स्करपिय' गारिनि थाखाय 20 लाख 30 लाख थाखानि थाखाय बायजानानै दिनै हरै थांनानै गावनि एकर्ड खालायनायखौनो गावनो जेबो गैया होनफिनदों मा होनगोन नों बेखौलाय गावनो एकर्ड खालायबाय गावनो जेबो गैया होननानै बुंफिनबाय बिनि थाखाय बांसिन लाजिथावना आरो बाथ्रा गैया जों बिनिखायनो खावलायनाय बिथांमोनखौ बे एकर्डआ बयनिबो थाखाय मोजांनि थाखाय मोनसे शान्ति एकर्ड बे एकर्डखौ दिनै भारतनि प्राइम मिनिस्टाराबो मोनफ्रोमबो जायगायाव मोनसे प्रग्राम जाबानो रायखाङो जे बर'फोरनि बे एकर्डखौ मावफुंनो थाखाय आं थियारि मानो होननानै बुङोबा बिथांनि लाइफआव बिथाङा गावनि बाथ्राजोंनो फोरमायदों जेब्ला क'क्राझाराव फैयो जोंनि बर' मानसिनि जनसंख्याखौ नुनानै दैबाना बायदि बोहैनायखौ नुनानै बिथाङा होनदों आंनि जिबनाव आंनि लाइफआव बेनो प्रथम भारतबर्षनि कोनो जायगायाव बेबादि आं मानसि नुफेराखै आरो बरहाय उनावबो नुनाय नङा होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो स्पष्ट बिथाङा बुंदों आरो ओइ दिनखालिनो बुंलांदों बर'नि मोनफ्रोमबो बे एकर्डआवहाय लिरनानै दोननाय जे बहाय सुक्ति जाबाय मोनफ्रोमबो दफाखौ आखरे मावफुंनो थाखाय बिथाङा दिनै प्रतिश्रुतिबद्ध आरो नोंथांमोना मिथिगौ जोंनि बे एकर्डनि उनाव मोनथाम एनेक्सार माने उफ्राय बिलाइ सुथाबनानै होनाय दङ एक नम्बरावनो दङ 39टानि जायगायाव आरोबाव 8था पावार बारायदेरनानै 47टा जानायनि मोनसे डिपार्टमेन्ट बावहोदों आरो लोगोसे एनेक्सार 2, 3 and 4 बावहाय जाहैबाय बबे जायगायाव मा गायसननाय जागोन बेखौ दा अर्डार होजेनबाय
बेखौ खालायजोबनो हासिगोन आरो बिनिनो फार्स्ट नाम्बार 1 हिसाबै दहायनो बुंलांखाबाय मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजखौ बेयाव फैबानो डिक्लेयार खालामखादों बे सरकारिकरन जाबाय ओमफ्राय पर्यायक्रमे मोनसेनि उनाव मोनसे गासिबो मावफुंनाय जासिगोन दा बिनिखायनो बिथांमोना जेननायनिफ्राय जेनबोबाय नाम्बार 1 आव बिथांमोना माला जेनखो मिथिबाय बिथांमोना सानदोंमोन कोनोदिन एकर्ड जाया बर'फोरनि गेजेराव 1 नाम्बार होनदोंमोन एकर्ड जाया जायनि थाखाय आन्दोलन खालामनो थांबा होबथायो गारि साबि सिख'यो बेबादिमोन बिथांमोना दिनै होनदों जेबो जायाखैनो आन्दोलन खालामै मानसिफ्रा मानो जेबो जायाखै होननो आङो हायाव माइ गायनानै आङो जिखिनि मोनदों बेखौ बुथुमदों जायफ्रा गायाखै मालायनि बुथुमनायखौलाय मानो खरस जादों नङा होमबा बिसोरनो नांखाया बिपिएफ जिमान दिनলৈके थाकिब कोनोदिनो बड'लेण्ड नङा होनग्रा मानसियालाय माथो हिंसा जाबावगोन नङा होमबा जाखाया नालाय नोंहाथ' हिंसा जानो नाङा जोंनि जेखौ मोनदों बेखौ मोजांसो मोननांगौ दा बेबादि बिथांमोननि हिंसा खालामनायखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो 1 नाम्बाराव जेनखाबाय एकर्ड जाबाय 2 नाम्बार बिथांमोना होनदोंमोन बिटिसि इलेक्शनाव जोङो मोनथाम हानजा एजिपि बिजेपि बिपिएफ खौसेनो गेलेगोन दाना आलदा गेलेजाबाय बहायबो जेनबाय 2 नाम्बार 3 नाम्बार जेनबावबाय मा केस होबाय बहाय राज्यपाल शासन खालामनो मोना कर्टआ दाना भार्डिक्ट होबाय अर्डार होबाय बे राज्यपाल शासनानो जागोन हाग्रामाया जेनबाय 3 नाम्बाराव जेनलायबाय जेनै दाखालि 4 नाम्बाराव मा खालायलायखो एके घरे घरे लामा सामा झान्डा गित झान्डा समायना रमायना झान्डा आरो बिथांमोननि मथेबा मा जानो बे बिफां लाइफां लामा दथ'खायाव बेखौ खानानै मा जानो बे बिफां लाइफां लामा दथ'खानि बे फ्लेगा भट होगोन नामा बिथांमोननो भटआथ' मानसियासो होगोन जोंसो होगोन जायहा भटनि अधिकार दङ बेथ' भट होनाय नङा बहायबो जेनलायबाय दाना थांनाय थुंनाय मा खालायलायखोनो जेबोथ' जानाय नङा नालाय गामि हाबनानै दाना खालि थगायनायल' दानालाय सेकेन्ड बेचनि मोनसे न' फैलायबाय गावसोर होदोंलायनो लाजिनांगौ बिथांमोना दिनै बिथांमोननि चेयारमेन गैला मेम्बार गैला जेबो गैला आरो बिथांमोना होनदों दिनै माने जोंसो लाबोदों दिनै जिआरएसफ्रा गावसोरनो थांनानै बहाय नोङो आधार कार्ड लिंक खालायनांगौ ना मा खालायनांगौ बिथांमोननिसो दायित्व बहाय रावबो थांनो मोना जोंबो थांनो नाङा जोंहा जाय मोननांगौ बे मोनबानो जाबाय दिनै बिथांमोना नाथाय बेबादि थगायगासिनो दं मानसिफोरखौ गासिबो फैलार जाबाय रायजो राजा बिथांमोन जब कार्डआ जायनि आखायाव दङ बोसोरसेयाव 18,500 मोनो 100 दिन जुदि जायोबा किन्तु आसामाव 100 दिन जायाखै अब्लाबो जों जुदि हमनानै लायोबा सासे मानसिया जुदि 18,500 जुदि मोनोबा 17 बोसोराव जुदि पुरन खालायोबा 3,14,500 टाका सासे मानसिनि बिथांमोना केलेंकारि खालामनानै दं 3,14,500 रोखा साननानै नाय सासे मानसिया जुदि बोसोरसेयाव 18,500 मोनोबा 17 जों पुरन खालाय देख ओंखारो पेपाराव ओंखारदों टिभियाव ओंखारदों गासिबावबो ओंखारदों 500 कौटिनिबो बारा मोनसेल' डिपार्टमेन्टबो नङा बियो मोनसेल' आयदायावनो बेबादि केलेंकारि दङ बेबादिनो 29टा डिपार्टमेन्टआव गासिबो जुदि केलेंकारिबा बेसेबां केलेंकारि बेसेबां कौटिनि जोंनि मानसिफ्रा मिथियाखै दिनै थाइसे थाइनै थाखाजों थगायजादों दिनै बोफिनजादों नाथाय बयबो बुजिनायानो मोजां दिनैनि तारिखाव विभिन्न जाति गोष्ठिया दिनै लोब इउपिपिएल दलाव बयबो फैजोब्बाय मानि थाखाय चेन्ज परिबर्तन सोलायनाय आरो परिबर्तना जेब्ला फैगोन बेखौ रावबो हमथानो हाया रावहाबो हमथानो हानायाव गोहो गैया बाव बान्दो होबाबो बाहाय वाल होबाबो बेखौ सौसिनानै मानसिफ्रा थांगोन बेनिखायनो जेबो गिनांगौ गैया रायजो राजा बिथांमोन जोंखौ थगायनो हाया दा जों बुजिजोब्बाय जों बुंलांबालाय मा जानो जोंथ' मिथिगौ ना 17 बोसोर जे बिपिएफ शासनाव जों मा बे जायगायाव गैयामोन नामा जोंखौ थगायनो जोंथ' बे जायगायावनो दंमोन बे जायगायावनो रायजो जादों आरो जोंखौ फैनानै थगायफैयो जे बेबायदि जायाखैलायनो इउपिपिएल होननाय बायदि जायाखैलायनो जायाखैबा मानो ओंखारखो केक रिपर्टआ सोर खालायो सेन्ट्रेलनि खालायो सेन्ट्रेल बे केक रिपर्टखौ नों आं खालायनाय नङा बहाय रोखा साफायनानै दिहुननाय दङ बेसेबां केलेंकारि जादों बिथांमोना थगायनानै दिनै आगोर मोनाखै बिथांमोननि न'टआ दिनै सोलियाखै जाय लादों सिटियाव लादों गामियाव होदों बिनि स्पिननिफ्राय बारननो हायाखै न'टआ होनदों खबरदार आंखौ दस्रा मानसिनियाव दालांलै बेवहाय दिगदार जागोन बख'नो हायाखै बख'नो बिथांमोना दाखालि ईदआव गामि मोसौ रानदों बिराद केलेंकारि जादों बिथांमोना होनदों ईदनि समाव जोङो कुरबान होनो नागिरदों सोरनिबा हरनायखौ जों होनो हाया सोरबाया जायोबा
साननै सानथामनि उनाव बै गरखायाव दै सेराव सिथारनानै जायै जों बै दिनखालि होनो हाया मानो कुरबाना जाबाय मोनसे पबित्र बे बोलि बावनाय दिन सोरनिबा हरनायखौ जों दाङा बेबादि बुंनानै गोबां गामियाव बन्द जादों थेवब्लाबो बिथांमोना लाजिनाय गैया थांसोमबायदों बुंसोमबायदों खावलायहैबायदों रावजोंबो लाजियाखै लाजिनांथाव बाथ्रा बेनिखायनो जों खावलायगोन 17 बोसोराव 10 बोसोराव 5 बोसोराव गोबां बिटिएफ खालायनाय जोंनि रायजो राजा बिथांमोनबो थानो हागौ जों बिथांमोनखौ गाज्रि मोनाखै नोंथांमोना फै जों गाज्रि मोनदों बै नेताफोरनि आदर्श नीतिखौ बै सालायगिरि आदर्श नीतिखौ बिथांमोना थार्ड क्लास मोनसे आदर्श नीति